long live, long live. Dr. Anjali Timari, long live. Long live, long live. Dr. Anjali Timari, long live. Long live, long live. Dr. Anjali Timari, long live. Long live, long live. FPB, long live. Long live, long live. FPB, long live. Long live, long live. Jai FPB ne. Jai. आरो बेखौ मानो बारग' NDP-आ दानो गोनां जाखो UPPL थानायनि उनावबो BPF थानायनि उनावबो मानो दिनै दानो गोनां जाखो आरो जोंनि थांखिया मा बेयाव मानो नोंथांमोना जोंजों लोगोसे गसंथानांगौ जोंजों लोगोसे गसंथायोबा जोंनि भबिष्यतआ माबायदि जागोन बेफोर गासै थांखि बिथांखिफोरखौ जोङो BTC-नि दाब दाब जायगाफोराव थांनानै फैबाय थानाय बिसायख'थिखौ लोब्बा लाखिनानै जोंनि थांखि बिथांखिखौ जों जेरावबो फोसावदिंदों दिनै आङो उदालगुरिनिफ्राय नैबे सेलाखाथि मैनागुरि ओनसोलाव मोनफैनायनि गुबै थांखियाबो बेनो गोदानै जोनोम मोननाय अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्ड APB-आ मा थांखि लादों बेखौ दिनै नोंथांमोननो फोरमायनो आं बेयाव नुजाथिफैदों मानि थाखाय BPF आरो UPPL थानायनि उनावबो बारग' NDP-फ्रा गोदानै आरो थांनाय 2 तारिख एप्रिलाव APB मुंनि मोनसे गोदान पलिटिकेल पार्टी दानो गोनां जाखो बिनि जाहोनखौ आं फोरमायनो नोंथांमोननि गेजेराव फैदों आरो बे APB-आलाय मानो BPF आरो UPPL थानायनि उनावबो गोदान मोनसे सिमां नुनानै गोदान मोनसे पलिटिकेल पार्टी आरोबाव जोंनि गेजेराव जोनोम होनो गोनां जाखो बिनि सिमांफोरखौ नोंथांमोननो फोरमायनो आं फैदों आरो आं खावलायगोन गिबियावनो दिनै नोंथांमोना जि बाथ्राखौ मोनथिगोन बे बाथ्राफोरखौ नोंथांमोना गावनियावल' लाखिनानै दादोन नोंनि बाय बाहागि खुरमा परियालफोरनो खोन्था जों मानो APB-जों गसंथानांगौ जों मानो APB-खौ सापर्ट खालामनांगौ जों फैबाय थानाय बिसायख'थियाव मानो ट्राकनि सावगारियाव नांगोल आरो ट्रेक्टरखौ नागारनानै मानो भट होनो गोनां जागोन बे गासै बाथ्राखौ नोंथांमोना एसेब्लाबो बुजिनानै थांगोन आं बेखौ फोथायनाय दङ बेवहाय आं गिबियावनो बुंखादों नोंथांमोना बेखौ मोनथिनायनि उनाव दिनैनिफ्राय सिरि दाथा नोंथांमोना साफा साफा APB-नि गोख्रों वर्कार हिसाबै मावथिगिरि हिसाबै नोंथांमोना जेरावबो फोसाव मानो दिनै जोङो APB-खौ सापर्ट खालामनांगौ दिनै नोंथांमोना गोरलै गायजानाय बिफांफोर बायदि BTC-खौ मोनथिया BTC-आव 20 इयार्सनि मोनसे सासन बेबस्था बारलांबाय जों BTC बाखिया बेखौ मोजाङै मोनथिदों BPF-आ 15 बोसोर सासन खालामबोदों UPPL-आ 5 बोसोर सासन खालामबोदों दिनै बिनि उनावबो APB दिनै जों जोनोम होनो गोनां जादों स' आं गिबियावनो साबायखर बावबावदों बे मैनागुरि आरो सालाखाथि ओनसोलनि रायजो राजाफोरा NDP-नि गिख्रंथाव मोनसे दुखु गोनां हारिनि उदांस्रिनि दावहायाव नोंथांमोननि बावसोमनाय NDP-नि नांनायखौ सापर्ट खालामनाया दिनै जारिमिनाव रोखा रोखायै थालांबाय गिलु बालु समाव नोंथांमोना जोंखौ अनसायबाय खुनु मोनसे कुइसन खालामाखै सोरबा क'क्राझारनि सेंग्रा फैदोंब्ला सोरबा जुदि उदालगुरिनि सेंग्रा फैदोंब्ला मोनसेल' बाथ्रा बुंनांगौ आं आफादनि अब्लानो नोंथांमोना मैनागुरिनिनो सासे सेंग्रा बायदियै गावनि न'आव दोनदों जाहोदों दोनखोमादों जेराव जोंखौ बै समाव सहाय खालामोबा आर्मि पुलिसनि गुलियाव जिउबो गारनो गोनां जादों जेल खानाफोराव थानो गोनां जादों जोंखौ जाहोनायनि नामाव बुजादों बुख्रुबजादों दिनैसिमबो बेंगरा जानानै गोबां सुबुंफोरा थानो गोनां जादों बेबायदि गिलु बालु समावबो नोंथांमोना जोंखौ अननो नागाराखै बेबायदि नोंथांमोननि गेदेर सहायखौ आं दिनै सासे बारग' NDP महरै आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ रोजा रोजा खुलुमनाय आरो साबायखर बावहरदों मानोना दिनै जोंनि बे नांसोमनाय आरो बावसोमनायनि थाखायनो दिनै जोङो बे अबस्थायाव मोनफैदों दा बुहुमाव जों जेब्ला गोदान मोनसे संगठन बा गोदान मोनसे पलिटिकेल पार्टी जों जेब्ला जोनोम जानाय नुयो बुहुमनि गुबुन गुबुन हारिफोरा जेब्ला गोदान पलिटिकेल पार्टीफोर जोनोम होयो जेब्ला आफादफोर जोनोम होयो बेयाव जोङो थोंजोङै मोनथाम पइन्ट्सखौ जों नुयो रायजोफोर बे पइन्ट्सफोरालाय मा जेराव मोनसे हारिया समायसा थायो जेराव मोनसे जायगानि सुबुंफोरा समायसा थायो बै जायगानि सुबुंफोरा बै समायसाखौ समाधान खालामनो बुहुमनि सुबुंफोरा संगठनफोर दादों आरो गोदान मोनसे पलिटिकेल पार्टीबो दायो बिनि उनाव नाम्बार 2 आव जों नुनो मोनो जायफोरा जारिमिन दङ बै ओनसोलखौ लानानै बै हारिफोरखौ लानानै बुहुमाव जायफोरा गोथां मोनसे जारिमिन दङ बै जारिमिनखौ बिथा खालामनानै मालाबा बे जारिमिना बुहुमनि बिखानिफ्राय गोमालांनो नागिरनायखौ हमथानो मालाबा बे दुखु गोनां जारिमिना सन्मान मोनिखौ असिला लानानै बुहुमनि हारि आरो सुबुंफोरा गोदान संगठनबो जोनोम होदों बुहुमाव गोदान मोनसे पलिटिकेल पार्टीबो जोनोम होदों बेनिफ्राय दिनै नाम्बार 3 पइन्टआव जों नुयो जाय हारिया मोनसे सिमां थायो
जाय ओनसोलफोराव दिनै मोनसे ओनसोलनि समाजखौ लानानै बै ओनसोलनि रायजो राजाफोरखौ लानानै बै ओनसोलनि हा हुखौ लानानै बै ओनसोलनि सोलोंथाइखौ लानानै बै ओनसोलनि लाइमोनफोरखौ लानानै जायफोरजों लोगोसे मोनसे गोथां सिमां थायो बे सिमांखौनो मोगथां महर मोनहोनो थाखाय बुहुमनि हारि आरो सुबुंफोरा गोदान गोदान संगठन आरो गोदान गोदान पलिटिकेल पार्टी बुहुमाव जोनोम होनायखौ जों नुनो मोनो। दिनै बे मोनथाम पइन्टआ रायजोफोर जोंखौ फोथाय बे जोंजों लोगोसे दङ। नोंथांमोना मोनथिगोन दिनै जोंहा समायसा दङ, जोंहा 35 इयार्सनि मोनसे जारिमिन दङ, जाय जारिमिनाव सासेबो बर' रायजो राजाफोरा बारग'वाखै। दिनैनिफ्राय 35 बोसोरनि सिगां जोंनि जि सोरजिनाय जारिमिन, बे जारिमिनखौ दिनै जों बिथा खालामनानै एपिबिखौ जों जोनोम होदों। लोगोसे सिमां दङ, जाय सिमाङा दिनै गोथार मुंख्लंफोरनि जोंनि हाखौ जोंनि हारिखौ मोजां मोननानै गावनि आगोमा थै आरो जिउखौ जोंनि मोजांनि थाखाय अरायनि थाखाय बावसोमलांबाय। जाय गोथार मुंख्लंफोरा नुनाय सिमां, जाय गोथार मुंख्लंफोरा गालांनाय आद्रा थानाय सिमां, बे सिमांखौ जोङो मानसिनि थाखाय खामानि मावनो, जोंनि हानि थाखाय जों खामानि मावनो, जोंनि लाइमोनफोरनि थाखाय जों खामानि मावनो, जोंनि समाजनि थाखाय खामानि मावनो बारग' एनडिपिखौ फोजोबनानै अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्डखौ जों जोनोम होदों रायजोफोर। गेदेमा बिथां रन्जन दैमारि, डिआर नाब्ला सार बयबो दिनै सिनायो, बयनिबो गोसो गोरबोआव दिनै गाबखांनाय दङ। बे गेदेमाया दिनै जोबथेसालिनिफ्राय उदां जानांगौ। बे बाथ्राया नंगौना नङा? नोंथांमोननि गोसोआव गाबखांनाय दङना गैया रायजोफोर? दङना गैया रायजोफोर? दिनै बियो समायसा जानानै दङ। बे समायसाखौ जों समाधान खालामनो नागिरदों। नाब्ला सारा मा? बिनि अनसायनायाव, बिनि सानखान्थि आरो सानस्रियाव 1986 आव बिएसएफआ जोनोम मोनदोंमोन। जों बयबो गम मोनो दिनै जे बर'फोरा बे सा सानजा भारतआव बयनिख्रुइबो देरसिन मोनसे सुबुं अनजिमा थानाय हारिमोन। जों आदि आरो मम्पाफोरनिख्रुइबो, नागा आरो गार' खासिफोरनिख्रुइबो, मिज'फोरनिख्रुइबो जों बयनिख्रुइबो देरसिन सुबुं अनजिमा थानाय हारिमोन बर' हारिया बे सा सानजा भारतआव। नाथाय जोंखौ मोनसे सानसेनि समाव बे बुहुमनि बिखानिफ्राय खोमालांनो, हारि हिसाबै थांना थानायखौ फोजोबनो थाखाय सुथुरा जोंखौ षड़यन्त्र खालामदोंमोन। गावनि गोहोफोरखौ बाहायनानै बे बुहुमनि बिखानिफ्राय बे देरसिन बर' ट्राइबेल हारिखौ सा सानजा भारतनि गेजेरनिफ्राय खोमानो नागिरदोंमोन। बिनि गोथां एग्जाम्पल गारबोनाय जारिमिन, गहपुरफोर बायदि हालामाव जोंनि रायजो राजाफोरखौ हरसेनि गेजेराव माबायदि अयथासार खालामनानै गोबां सुबुंनि जिउ खहा खालामनानै जोंनि हारिनि सुबुंफोरा अरुणाचलफोर बायदियाव दिनै सेल्टार लानो गोनां जादोंमोन। बैसोगोरा सुबुंफोरा दिनैबो साखि। बे बाथ्राया दिनै नंगौना नङा? नंगौना नङा रायजोफोर? बे बाथ्राया दिनै जोंखौ फोजोबनो षड़यन्त्र खालामदोंमोन, जोंखौ मुगैदोंमोन। जों गावनि हारिनि सिनायथिजों थांनानै थानो नागिरनायखौनो सोरबा मेगन गोसा सुथुरा दिनै गाज्रि मोनदोंमोन। बिनि थाखाय जोंखौ बे बुहुमनि बिखानिफ्राय फोजोबनो खायदा खालामदोंमोन। गेदेमा बिथां डिआर नाब्ला सारा बै समावनो एमए पलिटिकेल साइन्सआव मास्टार डिग्री खालामनाय सासे व्यक्तिमोन। दिनै बिथाङा गावनि पार्सनेल जिबननि थाखाय जुदि सिन्ता खालामनायमोनब्ला बिनि जिबना दिनै फिसा फिसा मोननै खथायाव जोबथेसालियाव हारसिङै सारि सारि बोसोर थानांगौ जानाय नङामोन। बिनि जिबना जुदि जातिखौ अनामोनब्ला, गावनि जिबनखौल' जुदि सिन्ता खालामनायमोनबा रिटायार जानानै पेन्सन मोनजानाय सासे व्यक्ति जागौमोन। मोजां न'आव गावनि गथ'जों गावनि बिसिजों ग्रें ग्रें रायजो मोनजानाय सासे व्यक्ति जागौमोन रन्जन दैमारि सारा। नाथाय जोंखौ आरो हारिखौ मोजां मोननानै दिनैसिमबो बियो बावसोमगासिनो दङ। जों मोनथियो दिनै बुहुमनि गेजेराव जुरासिक पार्क होननाय मोनसे देरसिन जुनार दङमोन। दिनै जों बेखौ नुनो मोनलिया। दाउनि गेजेराव मोनसे दद' दाउ होननाय मोनसे दाउ दङमोन। दिनै बे बुहुमनि बिखानिफ्राय गोमालांबाय। आरो नैबे सा सानजा भारताव थानाय बर' हारियाबो समजों लोगोसे खारफानानै जुदि जुजिनो रोङामोनब्ला जों बे बुहुमनि बिखानिफ्राय अरायनि थाखाय डाइनासरसा जेरै जोबनाय, दद' दाउआ जेरै जोबबाय, बेबायदि हारि बायदि जों जोबबायमोन। गोबां दिनै बिदिन्थिफोर दङ। जोंनि सेराव जिरायना थानाय बसुमतारी आदायाबो दिनै बिदिन्थि। टाइटेलाल' जोंजों लोगोसे थाफाबाय। जों राव रोंलिया। मानि थाखाय जादों दिनै? हसर नोंथांमोना सिन्ता खालाम। जोनोम जानायनि उनाव मबे रावखौ रायलायो? गाव गावनि बिमानि रावखौ बयबो सावरायो। बेबायदि समावनो बिमा बिफाया दिनै गावनि जोनोम जागोदान गथ'फोरनो गावबाय। हारिया दिनै थांना थानो हाबाय गावनि सिनायथिजों। बे हारिनि अलखद समाव गाबथानाय रन्जन दैमारिया दिनै बिपदाव दङ, जेंनायाव दङ। बे जेंनाखौ जोङो समाधान खालामनो गोदानै दाजानाय अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्डनि आशीर्बाद हास्थायनानै जों दिनै खामानि मावदों रायजोफोर।
जोंनि गारबोनाय जि जारिमिन नोंथांमोना दिनै गम मोनगोन दावहारु लोगोफोरा बारग' एनडिपिफ्रा जेरैखि जाया हारियाल' थांनानै थानांगौ जेरैखि जाया बे बुहुमनि बिखायाव जों जोंनि सिनायथिजों देदगा दुदगायै मान सन्मानजों थांनानै थानो मोननांगौ बेबायदि जों आफादनि मोनफ्रोम थांखिफोरखौ हमथाबनानै दावहायाव बारसोमदों गावनि आगोमा थै आरो जिउखौ जोंनि हारिनि थाखाय होनानै गालांदों दिनै जिखिनि बारग' एनडिपिफोर दङ खाफाल मोजांखायसो जों थांनानै थाबाय जोंनि लोगोफोरा गोबाङानो दिनै बे बुहुमनिफ्राय गोमालांबाय मुंख्लं जाबाय दिनै जोंनि अबस्थाया मा जमा दिनै जोङो नांनानै फैनायखाय जों मोजां न'आव थानो मोननांगौ जों नांनानै फैनायखाय जोंनि आखायाव गारि गुरा थानांगौ जों बिनि थाखाय बेखौ बुङाखै नाथाय नैबे बाथ्राखौ बारग' एनडिपिया गिनानै दङ मानोना बे मैनागुरि आरो सेलायखाथि ओनसोलाव 500 बोसोरनि उनाव जोनोम मोननाय गथ'फोराबो बुजि मोनगोन जे थारैनो बारग' एनडिपिया बा जोंनि हारिनि गेजेराव एनडिपि नाय मोनसे संगठन दङमोन बे संगठना बे आफादा बर' हारिनि थाखाय थै आरो जिउ बावनानै जातिनि थाखाय खामानि मावदोंमोन बेखौ दिनै जारिमिनाव रोखा रोखायै जोंनि 500 बोसोरनि उनाव जोनोम मोननाय जोंनि सेंग्रा आरो सिख्ला इयुन जोलैया दिनै गम मोनगोन माबोरै गम मोनगोन मानोना जोंनि दिनै लोगोफोरनि गावफ्लेजानाय फट' माइबारियाव होसो होसो गावफ्लेजानाय फट' दिनैसिमबो गुगोलाव क्रमाव दिनै एभेलेबेल जोंनि लोगोफोरनि गुलि नांनानै थै रथ' रथ' गनानै हां सिफुं सिफुङै जिउ गोमानो नांनाय भिडिअफोरा दिनैबो एभेलेबेल क्रम आरो गुगोलाव 500 बोसोरनि उनावबो जोनोम मोननाय जोंनि इयुथ्सफोरा जोंनि इयुन जोलैफोरा बेफोरखौ नुगोन आरो बेजों सिनाय मोनगोन एनडिपि नाय मोनसे संगठन दङमोन बे बर' हारिनि थाखाय थै आरो जिउखौ होनानै दावहा होदोंमोन हारिखौ फोथांनो होननानै बे दिनै जारिमिनाव रोखा रोखा थागोन नैबेबो थागोन दिनै जातिनि थाखाय मोनबोनाय जि केसफोर दिनै पार्सनेल जाबाय जोंनि बारग' एनडिपिफोरा न'आव थांफाफिननानै गावनि हाखौ फाननानै केस सालायबाय थानो गोनां जादों मोसौ मोसा फाननानै दिनै कर्टआव एडभकेटनो फी होनो गोनां जादों बेबायदिबो जारिमिन बारलांदों हियारिंआव फैनो हायि रांखावरि गैयिनि थाखाय जातिखौ बासायबोनाय सासे दावहारुआ गावखौ फासि लानानै बे बुहुमनिफ्राय नागारलांदों जोंखौ सोर बुजिगोन दिनै जोंहा गिनाय दङ मानोना दिनै जारिमिनाव बेबो थागोन जातिनि थाखाय नांनानै फैबाय जातिनि थाखाय थै जिउ होनाय संगठननि दावहारुफोरा दावहा फोजोबनानै न'आव थांनानै दाव दानना जाबाबो आगोर मोनाखै न'आव थांनानै हाजिरा मावना जाबाबो आगोर मोनाखै न'आव थांनानै केसखौ फोजोबनो गावनि धन सम्पति फोजोबनो गोनां जाबाय जोबनायाव बे एनडिपिनि दावहारु लोगोफोरा जेलावनो जिउ फोजोबनो गोनां जाबाय बेबो जारिमिनाव रोखा रोखा थागोन बेखौ जोंहा गिनाय दङ मानोना दिनै जोङो बुंनो हाया हारियाव जोंनि ओनसोलाव अलखदा जोंखौ फोजोबनो फैफाफिना होननानै 1986 आव जि समायसाया फैदोंमोन बेखौ दिनै गाबथानो बिएसएफआ जोनोम मोनदों जुदि 50 बोसोरनि उनाव 100 बोसोरनि उनाव जुदि जोंनि ओनसोलाव समायसाया फैयोब्ला नांग्राफोरनि फिनिशिंआ नांग्राफोरनि जोबनाया जुदि जोबनायाव गाज्रि रोखोमै जारिमिनाव थालाङोब्ला बे हारिनि थाखाय भबिष्यतआव सोर नांगोन बिनि थाखाय बारग' एनडिपिया गिनानै जोंनि मोनफ्रोमबो समायसाखौ समाधान खालामनो नागिरदों रायजोफोर हारिनि थाखायनो जों दिनैसिमबो दिनै नोंथांमोना सिन्था खालाम 2003 आव बिएलटिआ बिटिसि सुक्ति खालामदोंमोन बिथांमोना हाथियारनि संग्राम खालामदोंमोन बिथांमोनाबो सुक्ति खालामखांनायनि उनाव एक्स बेल्टि जादोंमोन दिनै जों एक्स एनडिपि एक्स बेल्टि हिसाबै बिथांमोनाबो गासैबो समायसाफोरा समाधान जायाखैमोन थांना थानायनि जेबो राहा लामा मोनाखैमोन जारिमिनफोरा नायफाफिनजायाखैमोन नाथाय बिथांमोना बिपिएफ जोनोम होनानै 2005 आव जेब्ला राजखान्थियाव बाहागो लाबाय रायजो राजाफ्रा अनसायबाय सरकार जेब्ला सलायबाय बिएलटिनि गुतै समायसा बिथांमोननि नांनायनि जि जारिमिन बिथांमोननि जि थांना थानायनि राहा लामा बिथांमोननि जि सिमां गासैखौबो बिपिएफआ मावफुंजोबना लानो हादों दिनै बारग' एनडिपिया दिनै जि समायसाफोर दङ बे समायसाखौ समाधान खालामनो जोङो 500 बोसोर इसोरनि अननायाव थांनानै थाब्लाबो जोंनि आखायाव राजखान्थि गोहोआ जुदि गैयाब्ला जों बेखौ मालाबाबो फोसाबनानै लानो हानाय नङा बिनिखायनो जोङो बिपिएफ आरो इउपिपिएल थानायनि उनाव अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्डखौ जों जोनोम होदों पृथिबियाव जेरावबो बेबायदि जारिमिन गैया नाथाय बर' हारिनि गेजेराव एनडिपिनि गेजेराव बेबायदि जाबाय सुक्तियाव साइन खालामनाय सागानगिरियाबो सुक्ति खालामखांनायनि उनाव जोबथेसालियाव थानो गोनां जाबाय जोंनि लोगोफ्रा संगठन जोबनायनि उनावबो जोबथेसालियाव थानो गोनां जाबाय बायजोआव थानाय एनडिपिनि दावहारु लोगोफोरा मोनसेबो केसफोरा दिनै उइथड्र जायासै बेखौ बुजि मोननानै बारग' एनडिपिया खावनै बाहागोआव गावनानै जों सापर्ट खालामदोंमोन मानोना जोंनो राजखान्थिनि आशीर्बाद नांगौ
जोंनि बे समस्याफोरखौ समाधान खालामनांगौबा पलिटिकल बेकिं जुदि मोनाब्ला जों मालाबाबो समाधान खालामनो हाया बेखौ जों बै समावनो बुजिखादोंमोन बिनिफ्राय बुजिनानै जोङो बिपिएफ आरो इउपिपिएल सापर्ट खालामबाय जोंनि नाजानायावनो दिनै 17टा मोनबाय बिपिएफआ इउपिपिएलआ दिनै 12टा मोनबाय सरकाराव इउपिपिएलआ जिरायबाय बिपिएफआ अपोजिशन हिसाबै थाबाय एमएलए हिसाबै माखासे देरहाबाय आंहा गोसोआव दङ दिनै माजबादनि एमएलए सरन बर' बिथाङा जोंखौ एमएलए इलेक्शनाव हारिमुखौ आरो आंखौथ' लिंदोंमोन आरो बुंदोंमोन फंबायफोर आंहा बर' गामियाव गाज्रि आंनि जानानै नांनानै हो आंनि जानानै जुजिनानै हो जों अब्ला मोनसे बाथ्रा बुंदोंमोन जागोन आदा जों नोंनि जानानै खामानि मावगोन खिन्थु मोनसे बाथ्रा गेदेमा बिथां रन्जन दैमारिया दिनैसिमबो सुक्ति खालामनायनि उनाव जेलाव थानो गोनां जाबाय जोंनि लोगोफोर दिनै 65 निबो बारा जोबथेसालियाव थानो गोनां जाबाय बिथांमोनखौ नोंथाङा उदां खालामनायनि थाखाय खामानि मावोब्ला पबित्र सदनाव एसेम्ब्लियाव जुदि खोथा बुङोब्ला जों नोंनि जानानै खामानि मावगोन आदा होननानै जों बुंदोंमोन अब्ला बिथाङा मा बुंखो जागोन आं मावगोन नोंथाङा देरहाहोल' नोंथांमोना जुजिल' आंनि जानानै दिनै जों खामानि मावबाय देरहालांबाय इउपिपिएलआव एनडिपिनिफ्राय गबिन्द बसुमतारिया एमएलए बड'साया एमएलए इउपिपिएलआव एनडिपिनिफ्राय दिनै जोंनि आखाइजों माखासे बिपिएफनि एमएलएफ्रा देरहाबोदों नाथाय जों सम बारनानै नुबाय आहम जातिनि सासे एमएलए अखिल गगৈ जाया दिनै बारग' एनडिपिनि खुनु मोनसे सहाय मोननानै एमएलए जायाखै बैबायदि मानसियासो पबित्र सदनाव एसेम्ब्लियाव एनडिपिनि समस्याखौ समाधान खालामनो दिनै खोथा बुंनो गोनां जानायखौ जों नुबाय दिनै बे बेसेबां लासिंसिं बिपिएफनि एमएलए जायफोरखौ जों देरहाहोदोंमोन इउपिपिएलआव एनडिपिनिफ्रायनो एमएलए दंबावोमोन मानो दिनै बुङाखै बिथांमोना आहम जातिनि सासे एमएलए अखिल गगैयासो मानो बुंनो गोनां जाखो क'क्राझाराव जेब्ला आसामनि एसेम्ब्लिया जाफैदों बिटिसि सेक्रेटारियेटआव बिथाङा बुंदों पृथिबियावनो बेबायदि मोनसे जारिमिन गैया सुक्ति खालामखांनायनि उनाव सुक्ति कायराया जेलाव थानो गोनां जानाय बर' हारि बा एनडिपिखौ अयनाय खालामदों मेडियानि सिगाङाव प्ले कार्ड लानानै होज्रिखाव बुंदों बेजों जों दिनै बुजिनो बाखि गैलिया मानो दिनै जों सहाय खालामनाय जोंनि एमएलएफ्रा दिनै बुङाखै जेराव जों नुबाय दिनै जोंनि बे समस्याखौ बर'आव जेसेबांखिनि रायजो राजाफोर दङ साफ्रोमबो दिनै समाधान जानायखौ लुबैदों साफ्रोमबो दिनै रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय उदां अख्राङाव फैनायखौ दिनै बयबो हास्थायदों थ' रायजोनि आरो हारिनि हास्थायनायखौ मानो दिनै जोंनि एमएलएफ्रा मावफुङाखै मानो दिनै एसेम्ब्लियाव बुङाखै मावनायमोनब्ला बुंनायमोनब्ला जोंनि जेंनाया जेंना हिसाबै थानाय नङामोन दिनै बे गासैखौ बुजिदों बुजि मोननानै दिनै जोङो थांनाय 2 तारिख एप्रिलाव अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्ड एपिबिखौ जों जोनोम होदों दावहारुफोरनि समस्याखौ समाधान खालामदों बेजोंनो लोगोसे जों नुबाय उदालगुरिफोर बायदियाव दिनै हानि गोबां समस्या जोङो 20 बोसोर सरकार नुबाय इउपिपिएलनि 5 बोसोर बिपिएफनि 15 बोसोर बिथांमोना सरकार सलायनायनि उनावबो उदालगुरियाव दिनै माखासे गामिफोरा जायफोरा 100 बोसोर जाबाय जायफोरा दिनै 80 बोसोरनि गोजौआव गामिफोरा बै गामिफोरखौ होखारनो नटिस थांनायखौ दिनै जों नुनानै बांसिन आरो दुखु मोनदों दिनै मानो दिनै जोंखौ मोजां दैदेनासै जोंखौ दैदेननानै जोङो भट होनानै बिथांमोनखौ दैदेनगिरि बानायबाय सोरखौबा इएम बानायबाय सोरखौबा एमएलए बानायबाय सोरखौबा मिनिस्टार बानायबाय बिथांमोना जोंखौ सलायबाय 20 बोसोर बिनि उनावबो जोंनि हाखौ दिनै समाधान खालामनानै होआखै गोबाव बोसोरनि समनिफ्राय रायजो जाबोनाय बर' गामिफोर जोंनि ओनसोलनि गोबां ट्राइबेल गामिफोरखौ दिनै एभिक्ट खालामनो थाखाय होखारनो थाखाय दिनै माखासे जायगाफोराव नटिस थांनायखौसो जों नुदों बिनिखाय जों बुंदों दिनै समस्याया जोंहा गोब्राबथार आरो बे मोनफ्रोम समस्याखौ बिथा खालामनानै अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्डआ बिपिएफ आरो इउपिपिएल थानायनि उनावबो जोंनि गेजेराव जोंनि बारग' एनडिपिनि आखाइजों दिनै जोनोम होजादों आं दहाय बुंदोंमोन नाम्बार 2 पइन्ट जोंहा जारिमिन दङ बर' हारिया बे बुहुमनि बिखानिफ्राय जोबलांनो नागिरबायमोन नाथाय एनडिपिनि 35 बोसोरनि जारिमिननि थाखाय जोंनि दावहारु लोगोफोरनि 4611 जननिबो बांसिन मुंख्लंनि थै आरो जिउनि थाखाय गोमालांनो नागिरनाय हारिया अकस्मातै 27 इयार्सनि गेजेराव खोलोब खोलोब सेन्ट्रेल आरो स्टेटजों मोनथाम सुक्ति खालामनो हालायनाय दिनै जाबाय 93 आव नंगौ बिएससि जों मोनदों बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा साइन खालामदों 2003 आव जोङो बिटिसि मोनदों नंगौ बेखौ बिएलटिआ साइन खालामदों 2020 आव जोङो बिटिआर मोनदों बेखौ एनडिपि आरो दुलाराय बर' फरायसा आफाद इउबिपिआव जोङो साइन खालामदों दिनै माब्रै दिनै बर' हारिया बे बुहुमनि बिखानिफ्राय नासयजानानै गोमालांनोसो नागिरबायमोन जोंखौ माब्लाबा समाव गावरि खुवा कसारि होननानै हामुख खुवा कसारि होननानै मुगैनानै बे बुहुमनि बिखानिफ्राय खोमानो नागिरदोंमोन
बेबायदि लोरबां हारिया माब्रै अकस्मात 27 बोसोरनि गेजेराव सेन्ट्रेल आरो स्टेटजों खनले खनथाम माब्रै सुक्ति खालामनो हादों जुदि एनडिएफबि बा बिएसएफनि जोनोमा 1986 नि 3 अक्ट'बराव जुदि जायामोनब्ला सुक्ति खालामनायनि खोथायाथ' गोजानाव जों बे बुहुमनि बिखानिफ्राय गोमासो लांगौमोन दिनै बे जानो मोनाखै जायनि थाखाय नोंथांमोना बिटिसिआव हाबबाय सोसनजाबाय जायनि थाखाय जोंनि गारफ्लेनानै दोनजानाय एरियाफोरा लामाफोरा मोजां जाबाय स्कुल कलेज जाबाय एसेब्लाबो जोङो जौगानायाव फैबाय जों ओरैनो मोनाखै दिनै 4611 जन मुंख्लंफोर दङ जों मोनसे दिनै एनडिएफबिनि बिर जोहोलाव मुंख्लंफोर निजोम जों मोनसे दिनै एनडिएफबिनि बिर जोहोलाव मुंख्लंफोर दि जाब्रां जों मोनसे दिनै बाम्बुरगोरा बोहैथि खौला दिनै सोर सिनाय मोनो बिथांमोननि थै आरो जिउनि थाखायनो दिनै जों थांनानै थाबाय बिएलटिआबो दिनै जेब्ला बिपिएफ दानाय नङामोन बिथांमोननि आखायाव जेब्ला पलिटिकेल पावारा थानाय नङामोन अब्ला बिएलटिफ्राबो क'क्राझाराव दायो दिनै बड'लेण्ड मार्टियार सेमेट्रि हिसाबै जोंनि मुंख्लंफोरखौ 100 बिगासो हायाव खाम्फा हिसाबै गायसननानै बिथांमोननि मुंखौ सनानि हांखोजों दिनै लिरनानै दोननो हानाय नङामोन जेब्ला बिथांमोननि आखायाव राजखान्थि गोहोआ थानाय नङामोन दिनै एनडिएफबिनि सासेबो मुंख्लं गायसन जायाखै दिनै जोंनि बे फारिलाइखौ दैदेनलांनाय मानगोनां जोंनि सिडब्लिउसिनि अर्गानाइजिं आदा बिथाङा दाख्लैबावै आंनो मोनसे बाथ्रा फोरमायदों बाम्बुरगोरा सारनि असे बिदा जाबदा सारा सानसेखालि एप्लिकेशन लानानै दिनैनि बिटिसिनि चिफ प्रमद बर'नि खाथियाव थांदोंमोन जे खायजोमाथियाव एनडिएफबिनि गिबि मुंख्लं बाम्बुरगोरानि नामाव कमिउनिटि हल मोनसे नांगौ होननानै एप्लिकेशन गांसे लांदोंमन जेब्ला बिथांनो दिन्थिहैदों प्रमद बर'नो आदाया जोंनो रोखायै फोरमायदों 27 बार दानग्लिदोंनो बे जाया होननानै 28 बार प्रमद बर'आ दानग्लिदों होआ होननानै दिनै मानो मुगैदों मानोना बाम्बुरख्लंआ बाम्बुरगोरा